बोम्बाइ थरजा दुमब्रिफारियाव थायो। दा जोंहा कम्पानियाबो बन्द जानानै दं। रुम मालिकफ्राबो रुम भारा बियो जिखिनि मावदोंमोन बिबो रेसन एसे बायनानै जानानै जोब्बाय। दा मालिकफ्रा रुम भारा बिबाय थायो। जों माजों होनो कम्पानिबो बन्द खामानियावबो थांनो होआ। मालिकफ्राबो ओरै ओरै दखान माबाफ्राव माबा माबि लायनो नागिरबाबो थांनो होआ लाखियो लामायाव सिगियो। बिनिखायनोलाय जों रुम भारा होनो थाखाय जोंनो एसेबाबो अननानै जानायनि थाखायबो जानायावबो बिराद खस्थ' जादों जोंहा। जानोबो गैया थाव संख्रि फानलु नि थाखाय बिराद थाख्लिब जादों। बेनिखायनो जोंनो अननानैहाय आसाम सोरखारा जानायनि आरो रुम भारानि थाखाय एसे अननानै जोंखौ मदद खालामबा हामगौमोन नायहरबा हामगौमोन। अनखांनानै नोंसिनि गोसो गोथारजों नोंसोरो मा हरनो लुबैदों जोंनो बेखौनो हर। बेखौनो जों मोनोबा जोंनि गोसोआ बेसे गोजोननाय थागोन। जों गोरिब दुखिया मानसिफोरखौ एसे गोजानाव जों खामानि मावनो फैदोंमोन। दा जों मोनसे जा बेमारनि थाखाय गथना जानानै दा जोङो फासायनानै थाबाय। ना खामानियाव थांनो हायो ना न'आव थांनो हायो ना गारि मटर सलायदों। ट्रेन बन्द जादों जों बोरै थांनो न'आव मालाय। बेनिखायनो जोंखौ आसाम सोरखारा अनखांनानै एसेबाबो मदद होदो जोंखौ नायहरदो अनखांदो नोंसिनि गोसो गोथारजों अनखांहरदो। बेनिखायनो नोंसोरखौ आं खावलायनाय जाबाय खुलुमबाय। जोङो बेखौनो बुंनो सानदों आरो दा जोंहा बहुद उसुबिदायाव गोग्लैना दंफैयो। बम्बाइयावहाय जोङो हा हु गैजायैखाय मावनानै जानो थाखाय जों फैदोंमोन। दा बेबायदि बेमार जानानैहाय गथै भारतनावनो डाउनलड होनानै जोंहा दा खामानिबो मावनो मोनाखै आरो जानायफ्राबो उसुबिदा जाबाय। थाखा फैसा जोंनि आखायाव गैला। दा मा खालामनो मा खालामा जोंनि जानायखाय दिनै जोङो आसाम सरकार आरो नि गेजेरावहाय जोङो खावलायनाय जायो जाहाथे अननानै जोंनि बे मावरिया खावरिया गोजाव। दा बेनिखायनो जोङो दिनैहाय नोंथांमोननाव जों खावलायो जाहाथे जोंखौहाय एसे नायहरनानैहाय एसे नांगौखिनिफोरखौहाय जोङो फुरा मोनजोबाब्लाबो एसेब्लाबो जोङो गोजोननाय मोनोब्ला गोजोननाय थागौमोन। बेखौनो आं बुंनानै फोजोबनाय जाबाय। मैं बीना बड़ा है और शोणितपुर डिस्ट्रिक्टर है। आमी बम्बाई काम करब आइसिलो। इतना काम साम নাই बंद असुविधा হৈ আছে। আপোনালোক কিবা অসম চৰকাৰে সহায় কৰিব নেকি এইটো আপোনালোকক জনোৱা হৈছে। আমি বহুত কষ্টত আছোঁ। ৰুম ভাড়া কাম চাম হোৱা নাই। ইমান দিনৰ পৰা ৰুমত বহি আছোঁ কাম চা নাই খোৱাৰ বৰ ইমান কষ্ট হৈছে। আপোনালোকে কিবা এটা সহায় দিব নেকি এইটো বোলে ক'ব কাৰণে আমি খুজিছোঁ। নমস্কাৰ।